बेखौ जों बेखेवनायनि उनाव जाहाथे आरोबाव जोंहा नै बनजार लानानै जोंनि फिल्डखौ बेखेवनो नागिरदों। जोंनि गेलेनाया जाहाथे जेबो खैदां खैफोद जाया बेखौ जोङो इसोरनि सेराव सुंग्रिनानै बिथां जोंनि बनजार लागिरि पबन दैमारि लोगोसे बिथांजों लोगोसे रैसुमै बसुमतारी बिथां सानैया जोंनि बे फिल्ड बेखौ जों बेखेवनायनि उनाव जाहाथे आरोबाव जोंहा नै बनजार लानानै जोंनि फिल्डखौ बेखेवनो नागिरदों। जोंनि गेलेनाया जाहाथे जेबो खैदां खैफोद जाया बेखौ जोङो इसोरनि सेराव सुंग्रिनानै बिथां जोंनि बनजार लागिरि पबन दैमारि लोगोसे बिथांजों लोगोसे रैसुमै बसुमतारी बिथां सानैया जोंनि बे फिल्ड नैरोजा नैजिथाम मायथाइनि आसिन दाननि जोबथा अक्ट' अदेबानि अक्ट'बर दाननि 14 अक्ट' जानाखि आसिन दाननि जोबथा अक्ट' बेखौ काति फोरबो हिसाबै जों गोदो गोदायनिफ्रायनो बेखौ काति फोरबो हिसाबै फालिबोनाय जादों आरो बेजोंनो जों लोब्बा लाखिनानै मागुर गागि आफाद आरो लाइमोन आफादनि बानजायनायाव जोङो दिनैनि 3 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो जों बेखौ काति फोरबो हिसाबै खुंबोफानाय जादों। देग्लाय जों बेखौ ब्रैथि से काति मायनाव फोरबो हिसाबै जों बेखौ फालिनाय जादों। जों बे फालिनायाव जोंनि गोदोनि जोंनि माखासे ट्रेडिशनेल जिथुनिखि गेलेनाय बादायलायनायजों लोगोसे थुनलाइयारि आरो माखासे हारिमु बादायलायनाय जों हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानायनि जोंनि गुबै ओंथिया बेनो जोंनि गामियाव थानाय उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय गथ'फोरजों लोगोसे जोंनि गामिनि गासै रायजो राजा बा आइजो माहारिनिफ्राय लानानै गोसो गुदुं जोंनि बादायारि बिथांमोनखौ जों बे बादायलायनायाव बादायहोनानै थुलुंगा होनाय जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फरायफुबाय थानाय फरायसाफ्रा जोंनि बे गामियारि बादायलायनायनि गेजेराव गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै देरहासार जानायजों इयुनाव ओनसोलनि बादायलायनाय बा जिल्लानि बादायलायनाय बा रायजोनि साफा साफा बादायारि महरै गावखौ फसंथानो हायो लोगोसे गाव गावनि लाइफ केरियार दानायाव हेफाजाब होयो। बेखौनो जों मिजिंजों बेबायदि फोरबोखौ खुंफानाय जादों। जोबनायाव दासिम जोंनि
बायजोआरि माखासे गेलेनाय बादायलायनाय खारनायनिफ्राय लानानै बारनायनिफ्राय लानानै थालिर बिफां गाखोनाय बिनिफ्राय मिउजिक चेयार बिजियाव खुन्दुं सोनाय काबादि बेफोर जानानै थांबाय आरो माखासे आद्रा दंबायो थुनलाइयारि बादायलायनायाव जों खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय मोसानाय मेथाइ खननाय बेफोरखौ लानाय जागोन बे जोंनि बे हाबाफारिया गाबोनहालागै सोलिगोन गाबोन मोनानि जोबनायथिं जों बान्था राननायजों लोगोसे मोनायावबो जों हारिमु बिफान खुंनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोन बेनो जोंनि बे हाबाफारि लानायनि गुबै थांखिया जोंनि गामियाव थानाय उन्दै उन्दै जिथुनाखि फरायफुबाय थानाय फरायसाफोर बिसोरखौ जोङो बेबायदि बादायलायनायाव बादाय होनानै बिसोरखौ जों गोसो थुलुंगा होनाय लोगोसे इयुनाव साफा साफा गावबा गावनि रोंगौथिखौ जाहाथे गोजौ लेभेलाव दिन्थिफुंनो हायो बेखौनो जों खाबु होनाय रादाब नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे बे रादाबनि गासै नायगिरि बिथांमोनखौ सेकाति माइनाव फोरबोनि मुङाव मागुरमारि गामि गागि आफाद आरो लाइमोन आफादनि जानानै बयनिसिमबो सेकाति माइनाव फोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि सुंदोब फोरमायनायखौ एसेयावनो फोजोबबाय।